खुलुमबाय लोगोफोर दायो आङो दंफैयो चिरां डिस्ट्रिक्ट खयलामयला बाजारनि साहाथिंजाय दावखोबोनानै मोनसे थेफा बाजार मोनफैयो आरो थेफा बाजार मोनोब्ला एसे सानजाथिंजाय फैनानै टाइल्सनि लामाजों सिदा दावखोबोनानै मोनसे फरेस्ट केम्प मोनो दा बे फरेस्ट केम्पनि एसे साहाथिंजाय हाजो मावरियानि आफाङाव बेबायदिनो गोबांथार रायजो राजाफ्रा एसे क्लिन खालामगासिनो दं होननानैहाय आङो मिथिहरदों दा डिटेल्स बेयाव मा खालामो थांगासिनो दङ आं माने बिथांमोननिफ्राय खबर लानाय जायाखै दा बिथांमोना आंखौ लिंहरबाय थानाय हिसाबै आं फैदों दा बेयाव मा खालामो थांगासिनो दङ आङो बिथांमोननिफ्रायनो क्लियारै मिथिना लागोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय गिबियावनो आदा एसके ब्लग इउटुब चेनेलखौ माने भिउवार्सफोरखौ गिबियावनो माने बयनिसिमबो आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरग्रोनाय जाबाय आङो बे मैनागुरि इक' टुरिजम पिकनिक स्पटनि सेक्रेटारि जानानै दिनै बेखौनो नोंथांनि इउटुबनि दारै आङो बेखौनो फोरमायनो सानदों दि जोंनि बे मैनागुरि इक' टुरिजम पिकनिक स्पटआ माने अपेन जानो थांगासिनो दङ बेयो जोंनि कमिटिनि डिसिसन लानाय बायदि जोङो 28 तारिखआव अपेनिं खालामनो सानदों आरो डिसेम्बरनि ओमफ्राय बेजों लोगोसे बेयावहाय मा रोखोम फेसिलिटि थागोन जेनेबा फेसिलिटियाथ' दङ जोंना बेयाव ओरै संनाय खावनायनि फुल केपासिटिखौ जोङो बेयावनो जायगायावनो बानायना होगोन आरो बेजों लोगोसे दामनाय डिजे बेफोरनि दामनाय देनायनि डिजे साउन्ड सिस्टेम बेयाव गासिबो जोङो अपेनलि फ्रिखा बेयो आच्छा ओमफ्राय बेजों लोगोसे दैनि मानि फेसिलिटिफ्रा जेनेबा दैनि फेसिलिटियाथ' जोंहा बेयावनो साखाथियावनो फरेस्ट केम्प दं बेनिफ्रायनो जोङो दैनि बेबस्थाखौ बानायना होगोन फुल फेसिलिटि थागोन जिरायग्रा माग्रा माखासे बिदिनो माखासे डेक'रेसन बानायनानै दोनगोन जोङो गथ'फोरनि चिलड्रेनफोर एसे हेवहा हैयां मैयां गेलेग्रा जिरायग्रा बिदिनो माखासे सेल्फि स्टेन्डफोर बानायना होनाय जागोन दखानफोरबो बानायनाय जागोन नामा जेनेबा दखाना थागोन आच्छा आरो बेजों लोगोसे माखासे हाग्रानि जुनारफोर दं खाथिफ्राव फैब्ला जेनेबा लोगो मोनफैगोन नामा जेनेबा माखासे दावबायारि पिकनिक जानो मोजां मोना फैगिरिफ्रा मोजां गुड कुइसन बेयो निस्सय माने खाफालफोर दङबा खाफालाव भाग्यफोर दङब्ला गाव गावनि भाग्य मथे माने नुलांनो हागौ फैयोबा माने थाखि थुखि लोगो मोनलायोबा आरो फैनायालाय फैयो बेयाव मैदेर फैयो अमा फैयो हाग्रानि आरो मुफुरफोर फैयो दावराइफोरबो फैयो बे आरो औ दा बेजों लोगोसे आरो बेयाव मैनागुरि इक' टुरिजम पिकनिक स्पटआव पिकनिक जाफैब्ला जेनेबा हाजो मावरियाया बेनि साखाथियावनो दङ जेनेबा दा बेयावहाय जेनेबा थांनानै नायहैनायनि माबा मोनसे फेसिलिटि दं नामा फेसिलिटि दङ थांनानै नायनानै फैनो हागोन आरो होजों संनाय खावनाय जानायनि जेबो बेबस्था गैया जास्ट बेयावनो संनानै खावनानै जानानै नायनानै फैफिननो हागोन आरो बेजों लोगोसे खालामाथिफ्राव थांनायनिबो जेनेबा बेबस्था दं नामा बेनिफ्राय थांनो हागोन ओरै बारस'लांनो हायो आरो सुबिदा दङ औ दा बिथांमोननिफ्रायनो खोनाखाबाय दा गासैबो सुबिदा दं आरो दा रायजोफ्रा नै बेफोरबायदि आरामसे स्ट्रं ओंखारनानै बे हाग्राफोरखौ क्लिन खालामनाय जादों नायदो नै दा बिथांमोननिफ्रायनो खोनाबाय 28 तारिखनिफ्रायनो बे मैनागुरि इक' टुरिजम पिकनिक स्पटआ अपेनिं खालामजानाय जासिगोन होननानै बिथांमोननिफ्रायनो मिथिखाबाय दा बयबो रायजो राजाफ्रा फैनानै बेवहाय आरामसे मैनागुरि इक' टुरिजम पिकनिक स्पटआव आरामसे पिकनिक जानानै बयबो हाजो मावरियायाव बेरायहैनो हागोन आरोखि हाजो मावरिया बहुत मोजां मोनसे सिनारि नेचारेल जायगा नोंथांमोना थाङोब्लासो मिथिगोन आरो बेजों लोगोसे खालामाथियावबो दावबायहैनो हागोन आरो बेजों लोगोसे खाफाल दङब्ला हाग्रानि जिब जुनारफोरखौबो गासैखौबो नुलांगोन आरोखि पिकनिक जानो बिराद मोजां प्लेस ओरैबायदि भुटान बर्डार बै गोथां नुहुरनाया भुटान जाहैबाय आरोना बियो थारिथा जायगाया बेनो नै लोगोफोर नायनानै लादो नै बै गोथां नुहुरनाय हाजोआनो जादों जाहैबाय बे भुटानाव गोलैदों बेनो जादों जाहैबाय सिउरि हाजो आरो बेजों लोगोसे नै ओरै थाङोब्ला मावरिया हाजो मोनहैगोन ओरैबायदि दै बाज्रुमनाय मानाय ओरैबायदि मोजां जायगा दङ बेयावबो दा थाङोब्ला बेरायहैनो हागोन आरोखि आरो बेजों लोगोसे नैबे फरेस्ट केम्प आरो दा बेवहाय माने फरेस्ट बिफाननि मानसिफ्रा बेयाव थानाय जायो आरो बेजों लोगोसे नैबे द्राम होनायावहाय मोनसे बरिं दङ पाइप दै लोंनायनि थाखाय सुबिदा खालामनानै होनाय जादों आरो बेजों लोगोसे नैबे गासैबो खैरो बागान आरो खुज्राब बागान बैग्रि बागान गोजा आरोना ओरैबायदि मोजां दंफां सायख्लुमनो दा बेयावहाय पिकनिक स्पट बानायबाय बिथांमोना दा बयबो पिकनिक जाफैनो हागोन बेयावहाय दा नै फरेस्ट बांग्ला बेनो आं गोजौआव थांगासिनो दङ बिल्डिंसो आरोना बेबो नै नायदो नै ओरैबायदि मोजां लुखादों दा आङो थांगासिनो दं आरोना नायलांफादो लोगोफोर आं जांख्ला गाखोनो थांगासिनो गोजौआवहाय
गोजौनिफ्राय आङो बे भिउखौ दिन्थिनो नाजादों नोंथांमोननो नायलांबानो जाबाय आरो दा आं गोजौआव थांनि नै सिरि मोनसे ओमफ्राय नैबेजोंहाय सिरि मोननै जाहैबाय आरोना दा नै वाव नायदो नै ओरैबायदि मोजां मोजां हाग्रा ओनसोल आरोना बेयावहाय बुहुद हाग्रानि जानुवारफ्रा फैयो फुङाव फैबा आरोबा बेलासियाव फैबाबो नोंथांमोना निस्सय नुफैगोन बेयाव मैदेरबो फैयो आरो हाग्रानि अमा बेबायदिनो हाग्रानि मोसौ आरो मै बायदि रोखोम हाग्रानि जुनारफ्रा माने बेयावहाय एभ्रिडे फैयो आरो बेलासिबा एबा फुंबा आरो न'आबो ओरैबायदि सलिडखा नै ओमफ्राय बे लामाजों ओरैबायदि दावखोलांनानै बैयावहाय मावरिया हाजोआव थांनो हागोन आरोखि मावरिया हाजोआव ओरैबायदि मोजां मोजां लकेसन दंखायो दा नै दहाय फुङावहाय उरनानै जादोंमोन आरोना अमाया नै गासिबो उरजोबदोंमोन नै दा नै सामफ्रोमबो फैयो ने आदसा औ दा नै औ दहाय फुंनि आरोना गिदिर गिदिर अमाफ्रा जेरै फारामाव दोनो बेबायदि नुगोन आरो फुङाव फैबानो दा बेयावनो दंजोबखायो बे माथावरि जाहैबाय नै ओरैबायदि मोजां माथावरि बेयावनो फैयो ओमफ्राय जोङो गामिनि मानसि नालाय फरेस्ट केम्पआबो गुदि नालाय जों जिब जुनारफोरखौ जेबो खालामा आरो बादा होयो दा उननि समफोराव देनांफोर टुरिस्टफोर फैयोब्ला फरेनारफोर फैयोब्ला बेफोरखौ नायफैनो होननानै जोङो बे पिकनिक स्पटखौ बानायनाय जादों दा जिब जुनारफ्राथ' एभेलेबेल फैखायो जाहैबाय ने मैदेरफ्राबोथ' ओरै ससे थांबानो जोङो मैदेर लोगो मोनो माबा माबि मुफुर बायदिसिना फैयो बेफोरखौ नायलांनो हागोन आरो दा नै ओरैबायदि उरलाबायदों आरोना अमाया नै